কাইও পায় না। ট্রাক্টর ছবি ভোট দেন, ট্রাক্টর ছবি ভোট দেন। আমার ভবিষ্যৎ হওয়া পাওয়া जोंनि बारं समस्टिनि जे जोंनि इउपिपिएल তারপরে এই যে জোরে বাবু राजु नार्जारि बिथांनि नुजाथिनायाव दिनै मोनसे जयनिं हाबाफारि दंमोन। बे जाबाय जोंनि नैबे दावलिगुरि মোট কথা বিপিএফ দলের কি হয়েছে জানেন, প্যাডের মধ্যে চেলা। মাইনরিটি আমরা যে এই যে फंबायफोर দङ বিভিন্ন মসজিদ, সেজौ মন্দির, গির্জা, ঈদগাহ, কবরস্থান এগুলোর যে মাটির পাটা দেওয়া আছে না, তোমরা হজম করে পাওয়া লাগছে। তোমার পেটের বিষ উঠছে এলা। হ্যাঁ, এইবাই পুরো যাই পুরো না। তার জন্য আগলে পাগলে করবে না। ওই কিছু নেতা হায়ার করে আনে, উল্টো পাল্টা কথা বলে। তো ইনশাআল্লাহ আপনাকে দোয়া করবেন, এদের উল্টো পাল্টা চলবে না, থাকবেও না। সব জায়গায়। আচ্ছা, সবাই गिबि टेस्ट, नैथि टेस्ट आरो मैया फुङाव थामथि टेस्टआव जोंनि 40था समस्टिनि थाखाय केन्डिडेटफोरखौ बा बिजाथिफोरखौ डिक्लेयार खालामबाय आरो मैया जोंहा थांनाय बाव सरायबिलनिफ्राय राजु नार्जारि बिथां जे जोंनि इउपिपिएल मिरु आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा सरायबिलनि जानानै नमिनेसन दाखिल खालामबाय। बेजों लोगोसे जोंना मोनबा जे गसाइगाव जिल्ला हिसाबै मोनबा समस्टि UPPL long live! UPPL long live! Vote করো long live! बे नैनिफ्राय नङा। রাজু নার্জারি long live! Raju Narzary long live! खामानि मावदों आरो दिनैनि दिनावहाय जोंखौ जे सापर्ट होनाय इउपिपिएलखौ आरो जोंनि प्रमद बर' सारनि जे मावनाय हाबाफारि आरो निति आदर्शखौ मोजां मोननाय रायजोफ्रा जयेन लोब लोब फैनानै जयेन जाफैदों आरो गासैबो नोंथांमोनानो नुखानाय गासैबो समस्टियावनो दिनै जयेन जानाय हाबाफारिया जागासिनो दं आरो बाहाय जों नुनो मोनदों इउपिपिएल आनो गोख्रोङै जोंनि बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनि अननाय आरो आशिर्बादखौ मोनगासिनो दं।